जोंनि बे जोंखौ बिदि बरायदों जोबोर गोजोननाय मोनदों। मा नाम? मधुस्मिता मुसाहारि। बबे कलेज? आङो सेन्ट आन्स कलेजाव हाबो दा। मा स्ट्रिम? आङो आर्टस स्ट्रिमाव। सिगाङावबो फरायो? आङो बे लावरिपारा गामियाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेबां फरायोमोन। पारसेन्ट? आङो 75 जौखोन्दो। आङो इयुनाव सासे प्रफेसार जानो सानदों। नोंनि जिबायदि फरायनायाव जाफुंसार जानाय 75% मोननाय आंनि पेरेन्टसनि मदद दङ, आंनि गामिनि आयंमोन दं, आंखौ हेफाजाब होदों, आंनि न'नि मानसिफ्रा गोबां आंजों लोगोआव थाफादों। गोजोननाय दं, जोबोद गोजोननाय दं। आंना आसाया गोबांमोन थेवबो एसेयाव आं गोजोननाय मोनदों। आंनि खस्थ'जों मोननाय आं मोजां मोनदों। रश्मि बसुमतारी। आङो जोबोद मोजां मोनदों। आंनि स्कुला ओइस पास जानाया बड'लेण्ड स्टार एकाडेमि थिथागुरियावमोन। आङो बाहाय 88.40% मोननानै गासिबो साबजेक्टआव लेटार मोननानै पास जानो हादों आरो आङो दिनै बे बरायनायखौ जोबोद मोजां मोनदों। इयुनाव मा जानो सिमां? आङो दा पलिटिकेल मेजर लादों गभर्नमेन्ट कलेजाव। आङो उनाव UPSC नि थाखाय प्रिपेयार खालामनो सानदों। मा बिजों? मिडियाम? इंलिस मिडियाम। सिगां मा मिडियामाव फरायनायमोन? सिगांबो इंलिस मिडियामखामोन। गामिया? गामिया दलजरा। दा थानाया कारिगावआव थायो। आङो फार्स्टनिफ्रायनो मोजाङै एसेबाबो फरायबोदों आरो आंनि बिमा बिफायाबो बेहाय बिराद सापर्ट खालामदों आरो आङोबो टिचारफ्राबो सापर्ट खालामदों। फोरोंनायफ्रा मोजाङानोमोन आरो गासिबो बिनि सायाव फोरोंनायनि सायाव आरोबाव एक्सट्रा क्लास लाबावोमोन, मक टेस्ट बिदि आरो इंलिस स्पिकिं आरो बेजों लोगोसे सेसनेलबो लाबाय थानाय जादों। बेजोंनो आङो एसेबाबो फरायलांनानै बिदि पारसेन्ट मोननो हादों।